हेलो लोगोफोर आङो दायो चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला बिसिडिसिनि सिङाव थानाय सिमलगुरि गामियाव मोनसे नखराव दंफैयो। दायो बे मोनसे नखराव दिनै हरनि गेजेराव खमैनो 12-13 बोसोरसोनि उन्दैसा हिनजावसा गथ' क्लास 5आव फरायबाय थानाय गथ'आ गोमानानै दङ। दायो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामलायनो थाखाय बेयाव दंफैयो। दा नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे बे गोमानाय उन्दैसा हिनजावसा गथ'खौ मोनफिननो हानायफोरबायदि। मानो होननानै बुङोब्ला दानि आजिखालि बोथोरफोरा एबा थासारिफोरा मोजां नङा। बे हिसाबैनो अन्नानै बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामलायनानै हो। मानो होननानै बुङोब्ला बियो दासो क्लास 5आव फरायफुनाय गथ'मोन। दा मा हिसाबै गोमाखो आङो न'खरनिफ्रायनो डिटेल्स गासैबो खबरखौहाय आङो लागोन। दा बिमा बिफाया बेलेगाव नागिरनानै दंहैयो। दा बेजों लोगोसे ओरैहाय आदै दङ गामिनिनो गावबुरा आरो न'खरनिबो मानसिखा। आङो बेजोंनो रायलायसिगोन, बिनिफ्रायनो क्लियार मिन्थिजोबगोन। आरो बेजों लोगोसे आङो कन्टेक्ट नाम्बारखौ बेयावनो होनानै होनाय जागोन स्क्रिनावनो। नोंथांमोना बबेबाफोर नुसनबायोब्ला बे गथ'खौ नुसनबायोब्ला बे कन्टेक्ट नाम्बारावनो कल खालामनानैहाय खोन्थाहरनो हागोन। बे हिसाबैनो अन्नानै बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै होनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। अब्ला फैदो लोगोफोर न'खरनिफ्राय गासैबो डिटेल्सफोरखौ मिथिनानै लादिनि। दायो आङो बे आदैनावहाय गासैबो डिटेल्सखौहाय आं सोंनोसै। दा बे आदैयानो जादों जाहैबाय बे गोमानाय गथ'निनो बिबौ जायो। दा आदै दिनै हरनि खयथासोआव ओरैनो गोमानाय जादों एसे खोन्थाहरदो, माब्रै जायामोन? जानाया माने फार्स्ट आमगुरि ग्रामीण बिकास बेंकआव थाखा बख'नो थांदोंमोन। बे थाखा बख'नो थांनायाव बे नेपाल एसे फाग्लिखौ नुनानै ओमफ्राय समखिना फैदों। आखाइखौ ओरै नुनानै ओमफ्राय सासे बे थिंग्रिं होननायखौ गिनानै गोबाख्रबदों। गोबाख्रबनानै बे संखिनाय न'आव हरनि 12थायाव ओमफ्राय ब्लड खारलांदों, गाबगांना खारलांजोबदों। ओमफ्राय इयो क्लास बेसेबांसोआव फरायनाय होनदों? क्लास 5आव फरायदों। हिनजावसा गथ'निया बेसेबांसो बोसोरसोनि जाखो बियो? अनुमान 13 बोसोरसो। 13 बोसोरसो जाबाय ने? दा नागिरनानै मोनाखै जाहैबाय? दा नागिरगासिनो दं, थांगासिनो दं। आच्छा। दा सोरबाफोर मोनोबा बे गथ'खौ, आंनि फिसौखौ सोरबा मोनबाय बायोब्ला बे नाम्बाराव ससियेल मिडियानि गेजेरजोंनो जाहाथे बे नाम्बारावनो हरफिनो बेखौ आं खावलायनाय थाबाय। आच्छा, होमब्ला दिनैहाय दिनैनि गेजेरावसो गोमाखानाय दा ने? हरनि गेजेराव, हरनि 12थायाव। आच्छा, हरनि 12थायाव ने? हरावबोथ' नागिरदोंमोन? नागिरदोंमोन। बुहुत गामिफ्राव नागिरदोंना? नागिरदोंमोन। साखाथि फाखाथि गासैबो नागिरबाय ने? नागिरजोबदों। आच्छा, नागिरजोबदों ने? अब्ला आङो स्क्रिनावहाय बे गोमानाय उन्दैसा गथ'नि माबाखौहाय फट'खौ होनानै होनोसै। दा सोरबाफोर नुसनबायब्ला बे कन्टेक्ट नाम्बाराव खबर लाहरनो हागोन आरो। आच्छा, आङो दायो आदैनावहाय सोंनानै लानायसै। दा बे गोमाजानाय उन्दैसा हिनजावसा गथ'नि बिमा बिफानि नामा मा खोन्थाहरदो। आंनि फिसौनि नामा जाहैबाय बरनालि ब्रह्म आरो बिमानि नामा जाहैबाय सोरगोस्रि ब्रह्म। आच्छा, बिफानिया? बिफानिया मनेन्द्र ब्रह्म। अब्ला ओरैनो जास्ट गामियावहाय मैथा होननानै गाबज्रियो। नोंथांमोना बेबायदिनो आंनि चेनेलनि दारैनो खोनाखाबाय। अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांदो आरो शेयार खालामलायनानैहाय खोन्थानानै हरोब्लानो जाबाय आरो। अब्ला जोङो मिथिखाबाय लोगोफोर जि गोमानाय गथ', बे गोमानाय गथ'निनो बिबौ बिथाङा बेबायदिनो क्लियारै खिन्थाजोबखाबाय। दा लोगोफोर अबावबाफोर नुयोब्ला खोन्थाहरनो हागोन। आङो स्क्रिनावहाय बेबायदिनो गोमानाय मानसिनि फट'खौ होनानै होखागोन। नोंथांमोना जेरावखिया नुवा मानो गाहायाव कन्टेक्ट नाम्बारखौबो आङो होनानै होखासिगोन। नोंथांमोना बे कन्टेक्टआवनो कल खालामनानै आरामसे खोन्थाहरनो हागोन। मानो होनना बुङोब्ला दानि थासारिफ्रा मोजां नङा। बेनिखायनो हाजासे शेयार खालामलायनानै होदो जाहाथे बे गोमानाय गथ'खौ थाबैनो मोनफिननो हायो। दा आंनि जेसेबांनाखि भिउवार्सफोर साफ्रोमनिसिमबो आङो खावलायहरनाय थाबाय। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना हाजासे शेयार खालामलायनानै होदो। बाय बाय।